Ya लोगोफोरजोंना हांसो नैया खुमब्राजों जालायनोसै नै मास देखायना दे फुगासिनो नैया साफायै बुजान सोलिगासिनो हांसो मासेखौ बेस्राखौ थै गजोब्बाय लिलिलाय खर' बुनानै मा जागोनलै साफायै बुजान खालामदों नै दा नुगोन र' एवनायखौ गोदानायखौ देखायगोन दै खुमब्राजों माबायदि एवो नोंसोर नायबाय था दाहाय हांसो गोदाग्राया मेन बसआ हांसो गोदाग्राया दासो फैदो साफा खालामदो नै आरो सासे दंबावो फैगासिनो आइदै गरमा सिथार नै खान्थाला माबायदि लोगोफोर नै जि मोजांखा ओइ मोननायसो माथो ओइ थांदो जानोसै नै फिंगा खखाया मोननायसो ओइ एसे हामा जागोन इयो थांदो खाना दोनग्रा मोननाय नैया साफा खालामगासिनो खुमब्रा खादों नैया हांसोबो जादों खुमब्राजों काटिं खालामबाय आंनो गोदान माबागासिनो हानायखौ balor jaket mendasar deh videoannya kamera mau ada banding nggak? Kameran aneh kan mendengar jangan lalu dia biasa gerbang माबाखौ माबाया बानायदो फैसा लानो फानलु कल बोरै माबाखौ biasa gerbang Mayonnaise. ini mau jalan ya ini gue ya ini Kamu selana ini? milion seperti ini Palu baik, palu mana? Samram baik sebenarnya sudah. Bukan Girani Ya baik, mainan di bentuk dulu baik. Tahun sih. kemudian teman sandal teman jadi Sini bang, orang daerah sini दा फिसाव दसे दोनबावनांगौ दा फिसाव दोनबाय थाला दा जोङो मथा मथि फिसाव आधा घन्टा दोननांगौ दा दोनथ'ला इमारजेन्सि नालाय ओइ सारायाव सङो जों दिनै
yang gurung sama apa? Tel dia है इसमें बावनो सानब्लाबो बावनो हाया जाबायनो सना गोसोखांनाया बारानिफ्राय बारा जासिनबाय हारा खर' मेलेमाव फैनानै थांब्लाबो रेडिया फैनाय नंला माब्ला माबोरै Nia, Akramon. Akramon, bosa. Laji laite. Nia, rane aman baik. Diखांबाय आरो नोंसोरनो दिखांनायखौ खोन्थादिया दा जों जासिगोन nia. गोथाव टेस्टी था हांसो. हेलो जल्दी से बैक ऑटो Nia. Jogar ke deखायथ'ला इखिनिखौल' देखायबाय ini seperti kita isi sugar